जिहेतु बे चार्ज आरो बेनिफ्राय दा जिहेतु जाय हाबा जागासिनो दङ बे जाबाय गार'फोरनि जिथु नेमखान्थि बेयाव जागोन आरो बिसोरनि बिथांमोननि जिथु नेमखान्थि बिदि माने बिथांमोननि हाबाया जागोन आरो दा नोंथांमोना नाय इयाव मा कि बरिया साजायदों ना बरियानो नै दा हरनि समाव बांद्राय मोजां नुगोन इयाव पुरा लाइट लागायनानै दोनदों माने साजायना दोनदों दा हिन्जाव गोदानखौ लाबोगासिनो दङ अके फै नोंथांमोन एसे देखायनि सिङाव नाय दा माने हिन्जाव गोदान हौवा गोदान सफैथ'वाखै आरो लाबोगासिनो दङ इयाव नायलाय एन्ट्रि ओरैखि बरिया आरो बैयाव जाबाय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायहैगोन ओमफ्राय बे जाबाय आलासिफोरनि थाखाय हिन्जाव गोदान हौवा गोदान सफैसिगोन आरो ताग्रा माने बेन्ड पार्टिजों दामना लाबोगासिनो दङ नोंथांमोना प्लिज भिडिअखौ नायबाय था कयना ने सुनो कयना माने खैना गोदान एबा हिन्जाव गोदानखौ लाना फैगासिनो दं आरो बिथिंजाय इयाव मा खालामगोन मिथिथ'वा जिखुनु हिन्जाव गोदाना दा इयाव दंथ'यो हिन्जाव गोदानखौ बबेनिफ्राय लाबोदों माबानिफ्राय फुलुगुरि फुलुगुरि औ बगिजलि फुलुगुरि नैबे फुलुगुरि नार्सारि द्वार फुलुगुरि अच्छा फर्स्ट टाइम माने बेबी हाबाखौ जानो मोनगोन आरो नाय बरिया एन्जॉय माने हिन्जाव गोदानखौ मोसायै माने बरायदों ayo naik mana jabai bar alas bara jirai bai bagaimana ada oh maman pun Belsi oh deh pagi pini oh mezang deh bagaimana jarwa nasional fry अच्छा इयाव सफैनाया दासो ना जों फुङावनो सफैदोंमोन 6:00 सफैदों ओके दे थैंक यू ना नानि ना नोंनिया मुङा मा मुं नानि आंनिया जुटिका बरो नामा ओके आपत्ति नहीं किया इसलिए मैं ये घोषित करता हूँ कि अब से कोई कुछ इनके विवाह की विरोध में और कुछ ना कहे पाएगा ये प्रभु का नाम से पूछता हूँ परमेश्वर के नियम अनुसार विवाह करने के लिए क्या तुम दोनों में कुछ अनुचित बातें हैं दुख सुख स्वस्थ अस्वस्थ में भी केवल उसको प्रेम करके राहुल मरक ने तुम विमला नर्सरी को अपने साथ रखने के लिए और अपना बनाने के लिए और अपने सच्चे पत्नी के रूप में अपनाता हूँ Yes, our brother and sister Rahul Marak and Vimola Nazari have united before the throne of your mercy. Lord, may you accept this marriage as an aroma, and we pray you to bless them abundantly. May you supply them their needs when they are in need. May you protect them when they are in danger. May you help them when they are in need. We pray you, and Lord, open the door of your blessing and bless him physically, and we pray you to bless them with a number of siblings also. We pray you that your Holy Spirit may overshadow them throughout their couple's life.
मा नोंथां ओंखाम जानो नामा? ओंखाम जानो फैदों। ओंखाम जानोसै दा दाबायनोसै अमा बेदरजों बेथिंजाय जानाय लोंनायनि थाखाय जामुं बानायगासिनो दाना पियाज काटियास आपनि एबार ओंखाम जानोसै अमा बेदरजों जाखांनोसै होलांनोसै आरो बुंफिन एबार ओंखाम जानोसै बेनिफ्राय जाखांनानै थांनोसै आरो बिन्दास दै लोगोफोर आरो दा फैफिननोबो हागौ जानानै एसे मोसानि हजम जाबाथाय आरो फैगोन आरो ना